गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेयाव जै हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ आरो गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होननानै लोगोफोर बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आसाम पुलिस ओरैनो फ्रियाव मोनजोबसिगोन सोर बुंदों रावबो बुङाखै दे आंसो बुंदों बे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै खोनासं बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा फरायफुबाय दङ दिनैनि दिनाव ओरैबायदि गथ'फोरा आसाम पुलिस खारगासिनो दङ माने माबा मोनसे मोनगौबा गासैबो ट्राय खालामगासिनो दङ लोगोफोर ओरैबायदि मोनसे कुइसन जायो गोसोआव जों बर' हारिनि गासै रायजो राजा बा लाइमोन सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बा लोगो नोंथांमोना बड'लेण्ड मानि थाखाय बड'लेण्ड सोमावसारोमोन मानि थाखाय बड'लेण्डनि गोनांथिमोन मोनजाया मोनलोङा सान्दुं गोसायाव मेन हाइवे लामायाव थानानै एसेबां होख्रावोमोन बोराय बुरै नंगौना नङा मानि थाखाय जों एसेबां सोमावसारोमोन मोनसे माने गोसो सिङाव कुइसन फैयो बे कुइसना मानो जाखांफैदों आंनियाव खोनासं दा दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फरायफुबाय थानाय गथ'फोरा मा आसाम पुलिस खारगासिनो दङ ना आरो आं फंनैसो बाथ्रा बुंबावनि बेखौ बुंनि आगोलावनो दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सेंग्रा बा सिख्ला गथ'फोरबो दं दै माने आसाम स्टेटआव गेलेनानै स्टेट लेभेलनिफ्राय गोबां इन्डिया नेसनेलाव गोबां खेला गेलेहैनानै बैफोर गथ'फोरा दिनैनि दिनाव माने न'आव फैनानै बा सोरबा न'आव दङ सोरबा दाबो गेलेबाय दङ स्टेट लेभेलाव थांनानै नेसनेल लेभेलाव गेलेबाय स्टेटआबोथ' बर' गथ' जेबो नायफिनाखै बेनिफ्राय बै स्टेट नायफिनैखौ जोंनि बर' दा BTC जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि गिदिर गोलावफोराबो बैफोर गथ'फोरा ओरैनो एसेबां मोजां खेला गेलेना फैनानै दिनैनि दिनाव ओरैनो न' जनानै दङ गोबां बर' गथ'फोर दङ नाथाय बेखौ स्टेटआ होनायाखै जोंनि BTC सरकाराथ' बैफोर गथ'फोरनो माबा मोनसे राहा लामा खालामना होनो हायो नंगौना नङा थांना थानायनि नाथाय जोंनियाव दिनैसिमबो बे बुस्थुआ गैया नाथाय बे बुस्थुआ बबाव दङ मिथिबायना साउथआव हायद्राबादाव थां नोंसोरो एयारपर्टआव माने बिराद बडि गोनां माने खेला गेलेयोमोन बिसोरो सोरबा वेट लिफ्टिं गेलेयोमोन सोरबा बडि बिल्डिं गेलेयोमन बैसोरबो दिनैनि दिनाव मा सोरबा स्टेटनिफ्राय इन्डिया लेभेलाव गेलेनाय बैसोरखौ मा खालामदो एयारपर्टआवबो साख्रि होनानै दोनदो डिउटि होयो बडि गिदिर लानानै एयारपर्टआव हायद्राबादाव अब्ला नाय बेनिफ्राय आरो तामिलनाडुआवथ' बुंनो लागा गैया सोरबा स्टेटनिफ्राय नेसनेलाव हकि गेलेहैदोंमोन इन्डियायाव हकि गेलेहैदोंमोन बायदिसिना भलिबल अभाब गैया स्पर्ट्समेन सोरबा खारनाय अभाब गैयै माने इन्डियान आर्मियाव जमा जाजोबनानै दं नाथाय जोंनि बर' गथ'फोरखौथ' जोंनि आसामाथ' नायाखै मेक्सिमाम आरो जोंनि BTCआबो जोंनि बर' गथ' स्पर्ट्समेनफोरखौ मोजां दिनैसिम जेबो माबा खालामनो हायाखै बेनिफ्राय बेनो बाथ्राया आसाम पुलिस दिनैनि दिनाव खारगासिनो दं नंगौना नङा दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टनिखौ बुंनोसै आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव एसे नायनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव टटेल मा भेकेन्सिया दङ 52 टटेल जेनेरेल OBC ST प्लेन ST हिल्स गासैबो मिलायजोबनानै अनलि 52 भेकेन्सि दङ बाक्सायाव बेनिफ्राय ST प्लेन ST हिल्सआ 5% ST प्लेना 10% माने हिल्सआ ST आलादा दै हिल्सआ पाहारनि हिल्स प्लेना बेसेबां दङ 100आव 10% माने 100टा पोस्ट थायोब्लासो ST प्लेना 10 जन गथ' मोनगोन अब्ला टटेल ST जों लानानै जेनेरेलजों टटेल लाजोबनानैसो 52 बुजिबाय 52 पोस्ट अब्ला 52 पोस्टल'ब्ला 100आव मा ST प्लेना 10% मोनगोन 100टा पोस्ट थाबासो 10 जन बर' गथ' मोनगोन अब्ला टटेलानो 52ल' अब्ला बर' गथ'आ साबेसे मोनगोन दा बर'नि ST नि भेकेन्सिया बेसेबां जागोन दा साबेसे मोनगोन जोबोद दुखुनांथाव साबेसे गथ' मोनगोन आरो सोरनियाबा मालाय गिदिर आखाइ गोनांबो थाबावनो हायो अब्लाथ' गैलानो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन बे पार्सेन्टखौ नोंसोरनो नाय 100आव 10 जनल'मोन 100आव 10 जन मोनगोन STआ नाथाय पस्टआनो टटेल 52ल' बेयाव बर' गथ'आ साबेसे मोनगोन दा बेयाव आरो लेडिसबो दंबावो जेन्टसबो दं साबेसे मोनगोन खैजन पस्टआनो 52ल'
जोबोर दुखुनांथाव बेनिखायनो आं मा होनदों जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला बा बर' हारिया मानो बड'लेण्ड सोमावसारोमोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै बिटिसि ना दाथ' बिटिआर होनबाय नंना नङा बिटिआर होननानै बुङो बिटिआर जाबाय जोंहा माबा परिबर्तन सरकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोंहा मा मोनसे मा मोजां खामानि जागोन होननानै बुङो अब्ला दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनै मा बेसेबां पस्ट दङ होनदो अब्ला बेफोरखौ सोर नांगोन ओरैबायदि कुइसन जायो दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय पस्टआ बेसेबां दङ आसाम पुलिसाव नाथाय जोंहा परिबर्तन सरकार जोंहा बिटिआर मोनबाय मा मोनबाय जोंनो नांगौ दा सोर नांगोन बेफोर पस्टखौ सोर बानायगोन आरो बेफोरखौबो नांनो हानांगोन नंना नङा आं बेफोरबायदि सानो आं रावखौबो गाज्रि होननानै बुङाखै बाथ्राया बेफोरबायदि फैयो माने जों बड'लेण्डखौ मानो सोमावसारोमोन डिभाइड आसाम 50-50 मानो बियोमोन जोङो डिभाइड आसाम 50-50 जानाय लोगो लोगो जोंनि किसु खामानिफोरा मा जेरै फौजियावबो बायदिसिना बा जोंनि एसटिआ मायाव मोनसे मोजां सुबिदा मोनगौमोन दिनै मा जेबो माबाया पस्टआनो इसेबां खम 3-4 गथ' मोनगोन बेनिफ्राय पार डे बेसेबां खारदो पार डे 300 जन गथ' खारदो 200 जन पास जादो कमसे कम 45-45 डेज आरो 50 डेजनि रानिं सोलिगासिनो दङ मास मोनसेनि सायाव बेसेबां गथ' पास जागोन खैजन मोनगोन 6 जन 7 जन 3-4 अब्ला नाय अब्ला जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बबाव आसाम पुलिसावथ' पस्टआनो गैखाया होनना बुंबाबो नंना नङा एसेबां गिदिर बाक्सा डिस्ट्रिक्टआव बेसेबां दुखुनांथाव बेनि थाखायनो बर' हारिया मा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मा फैनो जेनेरेसननि थाखाय मा बड'लेण्ड नांगौ बा बायदिसिना सोमावसारोमोन नाथाय जों फेलें जाबाय अब्ला दिनै बेफोरखौ सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जों खामानि मावनो हागोन जों मावगोन अब्ला बेफोरखौबो पस्टखौ बानायना हायोब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय नंना नङा हायोब्ला बेफोर पस्टखौ बानायना हो एसटि गथ'फोरा एसेबां मोननांगौ जों एसेबां मोननांगौ जोंनि एसेबां जानानै सोर नांगोन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय नंना नङा दिनै आरो गासैबो मिथिखागौ कलेजाव सासे लेक्चारार जानो गोनांब्ला मा फरायनाय जानांगौ हाई स्कुलाव सासे फोरोंगिरि जानो गोनांब्ला मा फरायनाय जानांगौ इउनिभारसिटियाव हाबनो गोनांब्ला दिनै मा फरायनाय जानांगौ गासैबो मिथिखागौ आं बुंनायनि लागा गैया मा फरायनाय जानांगौ दिनैनि दिनाव इउनिभारसिटियाव दिनै मा बिदों नंना नङा जोबोर साननो लागा दिनै पुलिस साख्रियावबो जोंहा जेबो भेकेन्सियानो एसेबां खम बेनिफ्राय अब्ला जोंनिया सोरबा गिदिरफोरा बुङो मोजां बाथ्रा बुङो बन दानग्रानो खामानि हो होमबानिया बन दाननाया जोबगोन माने माबा मोनसे खामानि सेरेब सावग्रानो खामानि सेरेब सावनो जोबगोन खुगाथ' जोबोर मोजां नंना नङा बुंनाय मा आंथ' बेखौनो दुखु मोनदों दा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बबाव लांनो नागिरदो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो मा खामानि मावहोनायदो साख्रियावथ' साख्रि गैखायानो पस्टआनो गैया एसेबां हाजार गथ'फोर खारदो लोगोफोर गोबां साननो लागा बेनिखायनो आं बुंदो जों बड'लेण्डखौ मानो सोमावसारोमोन अब्ला आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द